अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसान नायगिरि लोगो नोंथांमोन, दिनै जोङो बे भिडिअनि गेजेरजों सावरायगोन दि जे उन्दुनायनि सिगां सिगां सैथोयै जोङो माबायदि आर'ज गाबनो नांगौ एबा बिनो नांगौ। अनजाग्राफोर, नोंथाङा माब्लाबा सानफेरदोंना जों उन्दुनायनि सिगाङाव जों बिसनायाव ओरैनो गोलांनानै थायो आरो बै गोलांनाय समाव जों आर'ज गाबनो हायो ना हाया? जों जे सम सम उन्दुनानैनो आर'ज खालामो, उन्दुनानै आर'ज खालामनाया बेसेन गोनां आर'ज जायोना जाया? ना जोङो उन्दुनायनि सिगां सिगाङाव हान्थु खरायनानैसो आर'ज गाबथारनांगौ नामा? ना इसोरा जोंनि केवल गोसोखौल'सो नायो नामा? जों हान्थु खरायनानै आर'ज गाबदों ना उन्दुनानै आर'ज गाबदों ना गसंनानै आर'ज गाबदों, इसोरा बेफोरखौ नाया नामा? अनजाग्राफोर, दिनैनि लाइमोनफोरा, दिनैनि सुबुंफोरा, दिनैनि फोथायारिफोरा मबाइल दाङै दाङैनो उन्दुलाङो। जेरैहाय वाट्सआपआव बिजि थादोंमोन, इन्स्टाग्रामाव बिजि थादोंमोन, शर्ट्स नायगासिनो दङमोन आरो बेबायदि नायनायहैनो उन्दुलांनो नागिरो आरो जोबनायाव अ भरबु धन्यबाद हामबायसै आमेन होननानै बेबायदिनो उन्दुलाङो। नाथाय बेबायदि बुंनाया एबा बेबायदि खालामनाया थारैनो आर'ज जायोना? ना बियो मोनसे हुदाल'सो जानानै दङ, जेरावहाय हे इसोर थेंक इउ हामबायसै आमेन बेबायदि बुंनानैल' गासै हाबाफोरनिफ्राय, दायित्वफोरनिफ्राय, बिबानफोरनिफ्राय आनज्रायनो नागिरनाय मोनसे हुदाल'सो नामा? अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, बेफोरबायदिनो गोबां सोंलुफोर दङ। दा बैफोर सोंलुनि फिननायफोरखौनो जोङो बाइबेलनि हेफाजाबजों जोङो नायगिरलांगोन। दा बेवहाय साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खावलायदों भिडिअखौ जोबजासिम नायदो, जेन जोंनि जि सोंलु दङ बै सोंलुनि फिननायफोरखौ जेन जोङो रोखा जानो हागोन जे थारैनो जोङो उन्दुनायनि सिगां सिगाङाव जों माबायदि सैथोयै आर'ज गाबनो नांगौ। ना जोङो बिसनायाव उन्दुनो आर'ज गाबनो हायो, ना हान्थु खरायथारनो नांगौ, ना गसंनानै आर'ज गाबनो नांगौ, ना जिरायनानै आर'ज गाबनो नांगौ। जों माबायदि आर'ज गाबोब्ला जोंनि आर'जखौ इसोरा खोनासंगोन आरो बै हरा मोजां जागोन, बेफोर गासै बाथ्राफोरखौ जोङो नायलांगोन। सेथि पइन्ट बेनो जादों जाहैबाय इसोरा आर'जखौ माबायदि नोजोरजों नायो। अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, जोङो गिबियावनो मोनसे बाथ्राखौ बुजिनानै लाग्रोनांगोन, बे जाहैबाय इसोरा जोंनि पजिशनखौ, जोंनि थासारिखौ नाया। जों माबायदि आर'ज खालामदों, आर'ज खालामनो थाखाय जिरायदों, गसंदों, हान्थु खरायदों, बे स्थिति, बे थासारिखौ नाया, पजिशनखौ नाया। इसोरा जोंनि गोसोखौसो नायो। बे बिषयाव गोथार बाइबेला 1 सामुएलनि 16:7 सिरियाव ओरैहाय बुङो, मानसिया सायावनि महर मोखांखौ नायो, आन्थाय आङो गोसोखौसो नोजोर होयो। अनजाग्रा लोगोफोर, बेनि ओंथियालाय माथो? बेनि ओंथियानो जादों जाहैबाय, जुदि हान्थु खरायनानै जों आर'ज गाबदोंब्लाबो, जुदि जोंनि गोसोआ आर'जआव गैयाब्ला, जोंनि गोसोआ जुदि इसोरजों लोगोसे गैयाब्ला, हान्थु खरायनानै आर'ज गाबदोंब्लाबो बेयो सैथो आर'ज नङा एबा आर'ज नङा। आरो जों जुदि बिसनायाव उन्दुग्लांनानै, उन्दुनायनि सिगां सिगाङावनो जि उन्दुग्लांनानै दान्दिसे सम थायो, बेबायदि थानानैबो जों जुदि आर'जखौ जुदि खालामदोंब्ला आरो बै गोसोआ जुदि आर'जआव दङब्ला, बै गोसोआ जुदि इसोरजों लोगोसे दङब्ला, बियो सैथो आर'ज जागोन आरो गोथां आर'ज जागोन। दानाब्ला फैदो नैथि पइन्ट, बेनो जादों जाहैबाय बिसनायाव गोलांनानै एबा बिसनायाव उन्दुनानै आर'ज गाबनाया गोरोन्थि नामा? अनजाग्राफोर, दानाब्ला जोङो नैथि पइन्टआव थोंजोङैनो सोंलु खालामदों। बे सोंलुआनो जादों जाहैबाय, जोङो उन्दुनानै, बिसनायाव उन्दुनानै आर'ज खालामनाया माबाफोर गोरोन्थि जायो नामा होननानै जोङो थोंजोङैनो सोंलु खालामबाय। आरो बे थोंजोंनि सोंलुनि फिननायानो जादों जाहैबाय, थोंजोङै फिननाय होनो नागिरदों, बे फिननायानो जादों जाहैबाय गोरोन्थि जाया। नाथाय माखासे सांग्रां जानांगौ बाथ्राफोर दङ एबा गावखौ साबधान खालामनांगौ माखासे बाथ्राफोर दङ। मानोना जेब्ला जोङो बिसनायाव गोलांनानै एबा उन्दुनानै आर'ज खालामो, अब्लाना मा जायो, जोंनि मोदोमा जिरायनायखौ हास्थायो आरो जोंनि मेगनाबो थेन्थ'लांनो नागिरो एबा जोंनि मेगनाबो जिरायनायखौ हास्थायो। आरो बेबायदि बेलायाव एबा समाव उन्दुनाया एबा थेन्थ'नाया गोख्रैनो फैयो। आरो बिनि उनाव मा जायो, जों जुदि थेन्थ'योब्ला जोंनि जि आर'ज खालामनायमोन, इसोरजों लोगोसे जों जि रायज्लायबाय थादोंमोन, बियो आद्रा जायो, गेजेरावनो नांथायो। आरो बेबायदि जानाया मानि थाखाय जानो हागौ? बे जाहैबाय उन्दुनायनि थाखाय। दा बेनिखायनो बे बेलायाव जोङो सांग्रां जानो नांगोन। जों जेन बिसनायाव गोलांनानै एबा बिसनायाव थेन्थ'नानैबो एबा उन्दुनाय समावबो जों जेन मोजाङै आर'ज खालामनो हायो। दा बेवहाय सोंलुआ बे नङा जे जों जे बिसनायाव उन्दु आर'ज खालामनाया गोरोन्थि जायो नामा, बे सोंलु नङा। नाथाय सैथो सोंलुआ बेसो, नोंथाङा थारैनो इसोरजों रायज्लायमारगासिनो दङ ना नोंथाङा उन्दुनो थाखायसो थामथिम जागासिनो दं? बेसो गुबै सोंलुआ। थामथि पइन्ट, जिरायनानै आर'ज खालामनाया मोजांसिन जायो नामा? अनजाग्रा लोगोफोर, जों बिसनायाव जिरायनानै एबा बिसनायाव हान्थु खरायनानै जेब्ला जोङो आर'ज गाबो, अब्लाना जोङो गोबाङैनो फकास होनो हायो, आर'जनि फारसे जों फकास होनो हायो आरो जोङो जोंनि गोसोखौ, जोंनि मनखौ सांग्रांथि लाखिनो हायो। आरो बे जाहैबाय जोङो मोनसे सन्मान दिन्थिनायबो जायो। अनजाग्रा लोगोफोर, बेनिखायनो गोबां पास्टरफोर, गोबां स्पिरिचुवेल लिडारफोरा बेखौनो बुङोदि जे जों जिबायदि थासारियाव थायोब्ला, जि पजिशनफोराव थायोब्ला
जोंनि गोसोआ सांग्रां जागोन बेबायदि पजिशनाव थानानै आर'ज गाबनाया मोजां होननानै गोबां लिडारफोरा बुङो। अनजाग्रा लोगोफोर, मोनसे बाथ्राखौ गोसोआव होगोन एबा गोसोआव लाखिगोन जे जिरायनानै आर'ज गाबनांगौ एबा हान्थु खरायनानै आर'ज गाबनांगौ बियो मोनसे नियम नङा। नाथाय जेब्ला जोङो बेखौ खालामगोन बियो जोंखौ जोंनि गोसोखौ सांग्रां लाखिनो थाखाय मदद होयो। बेसो बाथ्राया। अनजाग्राफोर, दानाब्ला फैदो जोङो ब्रैथि फारसे। ब्रैथि पइन्ट बेनो जादों जाहैबाय जों थेन्थ'यै एबा उन्दुयै आर'ज खालामनाया एबा आर'ज गाबनाया गोरोन्थि जायो नामा? अनजाग्रा नायगिरि लोगोफोर, बे सोंनायनि फिननायखौ आं पजिटिभ नेगेटिभ मोननैखौबो नोंथांमोननो होनो नागिरदों। थोंजोङैनो पजिटिभआव बुङोब्ला जों उन्दुनानै आर'ज खालामोब्लाबो बेयाव जेबो गोरोन्थि गैया। नाथाय गोरोन्थिया माब्ला जागोन बे जाहैबाय जों जुदि बेखौ आदत एबा हुदा बायदि खालामबाय थादोंब्ला बे हुदा बायदि खालामनाया गोरोन्थि जागोन। हमनानै जों जुदि बिसनायाव उन्दुनानै बेबायदि बुङोब्ला अ इसोर धन्यबाद आमेन, अनलि 5 सेकेन्ड बुंबाय नोंथाङा आरो 5 सेकेन्डनि उनावनो आमेन होननानै उन्दुलांबाय। जुदि बेबायदि खालामदोंब्ला बे गोरोन्थि, बियो आर'ज नंलिया, बियो मोनसे रुटिनल' जानानै थादों। नाथाय नों जुदि उन्दुयैनो इसोरजों लोगोसे सावरायगासिनो दङब्ला, इसोरजों बुंगासिनो दङब्ला, गावनि सानसे मानिनि मावनाय खामानि दामानिफोरखौ नोंथाङा जुदि इसोरनो बुंगासिनो दङब्ला, सावरायदोंब्ला आरो नोंनि दुखु दाहाखौ नों इसोरनो फोरमायदोंब्ला, नोंनि गिनायफोरखौ इसोरनो फोरमायदोंब्ला आरो बेफोरखौ बुङैनो नों जुदि मोजाङै उन्दुलांबायब्ला, अब्लाना बे आर'जआ गोबां गोदै आर'ज जाबाय, बे सैथो आर'ज जाबाय। दानाब्ला फैदो बाथि पइन्ट, बेनो जादों जाहैबाय बाइबेलाव सैथो आर'जखौ माखौ बुंदों? अनजाग्राफोर, बाइबेला जोंनो फोरोङोदि 1 थेसलनिकेयारि 5:7 सिरियाव ओरैहाय बुङो, आर'ज खालामफ्लाय होननायनि ओंथियालाय माथो? बेनो जादों जाहैबाय मोनफ्रोमबो समाव, मोनफ्रोमबो थासारियाव, थाबायनायजों, जिरायनाय समाव, उन्दुनाय समाव, गासै समावबो जोङो आर'जखौ गाबनो नांगौ। बे जाहैबाय इसोरजों लोगोसे रायज्लायनायनि बाथ्रा। जेरावबो, थाबायनाय समावबो, उन्दुनाय समावबो, जिरायनाय समावबो, बे गासै समावबो इसोरा जोंनि आर'ज खालामनायनि पजिशनखौ नाया। अनजाग्रा नायगिरिफोर, जोंनि आर'ज खालामनाया जाहैबाय इसोरजों आरो जोंजों, बे जाहैबाय मोनसे कानेक्सन आरो बै कानेक्सनखौ बियो हास्थायो। दानाब्ला फैदो पइन्ट 6नि बाथ्रा, बेनो जादों जाहैबाय दिनैनि मुगानि लाइमोनफोरनि बयनिख्रुइबो गिदिरसिन गोरोन्थि। दिनैनि लाइमोनफोरा मा खालामो अनजाग्राफोर? जानांगौ नोंथांमोना बयबो मोनथिगौ। बे जादों जाहैबाय उन्दुनायनि सिगां 2 घन्टा मबाइलाव सम हगारगोन, 1 घन्टा रिल्सफोर नायनो हागौ, 30 मिनिट चेटिंआव थानो हागौ, बिनि उनाव केवल 10 सेकेन्डनि थाखायसो आर'जआव सम होदों, अनलि 10 सेकेन्ड। अनजाग्राफोर, इसोरा मा बेसांखिनि समखौल' मोननो थाखाय जग्य नामा? नङा अनजाग्रा नायगिरिफोर, बे गोरोन्थि जादों। जोङो जुदि रिल्स नायनायाव 1 घन्टा होनो हादोंब्ला, 30 मिनिट चेटिं होनो हादोंब्ला, 2 घन्टा मबाइलाव होनो हादोंब्ला, इसोरनि थाखायबो जोङो सम होनो हानांगोन। इसोरा जोंनिफ्राय गासै समखौ बियाखै, गासै समखौ नायगिराखै, नाथाय इसोरा नोंथाङा जेखिनि समखौ होनो हायो बै समखौ नायगिरदों। बेनिखायनो लाइमोनफोर, नोंथाङा उन्दुनायनि सिगां उन्दुनानै आर'ज खालामनो, जिरायनानै आर'ज खालामनो, गसंनानै आर'ज खालामनो, ना हान्थु खरायनानै आर'ज खालामनो, नोंथाङा नोंथांनि गोसो बायदि सम होनानै आर'ज गाबदो। फैदो दानाब्ला 7 पइन्ट, बेनो जादों जाहैबाय सैथो आर'जआ माबायदि जानो नांगौ? अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, सैथो आर'जआव बे मोनबा बाथ्राया थानो नांगौ एबा खामानिया थानो नांगौ एबा पइन्टआ थानो नांगौ। सेथि बाथ्रा, बेनो जाहैबाय हामबाय होनाय, साबायखर बावनाय, धन्यबाद बावनाय। माबायदि साबायखर बावनाय बियो? बे जाहैबाय, अ फोरबो, दिनैनि सानसेमानि समनि थाखाय आं नोंखौ साबायखर बावो। नैथिया जादों जाहैबाय निमाहा बिनाय, कनफेसन बिनाय, जे अ फोरबो, आंनि गोरोन्थिनि थाखाय आंखौ निमाहा हो। थामथि बाथ्रायानो जादों जाहैबाय खावलायनाय, रिक्वेस्ट, जे अ फोरबो, आंनो लामा दिन्थि। ब्रैथि बाथ्रा, बेनो जादों जाहैबाय सोमोन्दो, रिलेशनशिप, जे अ फोरबो, आं नोंखौ अनो। बाथि बाथ्रायानो जादों जाहैबाय गावखौ गथायनाय, सारेन्डार, जे अ फोरबो, आं गावखौ नोंनियाव गथायो। बेबायदि बुंनांगोन। बे मोनबा पइन्टआ सैथो आर'जआव थायो आरो बेनो सैथो आर'ज जायो। अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, जों जुदि उन्दुयै अरायबो जुदि आर'ज खालामबाय थायोब्ला, गाबबाय थायोब्ला, लासैयै माखासे जेंनाफोरा फैनो हागौ। जेरैहाय जोंनि जि आर'ज गाबनाय, बै आर'ज गाबनाया इसे जालांनो हागौ, खमिलांनो हागौ, आरो जोंनि जिथु ध्यान खालामनाय, बै ध्यान खालामनाया खम जालांनो हागौ, आरो जिथु कानेक्सन, इसोरजों लोगोसे कानेक्सन थायो, बे कानेक्सना लोरबां जालांनो हागौ। बेनिखायनो अनजाग्रा नायगिरिफोर, जोङो माब्लाबा जिरायनानै, माब्लाबा हान्थु खरायनानै, माब्लाबा उन्दुनानै जोङो बेलेन्सआव दोननो नांगौ एबा बेलेन्सआव जोङो आर'जखौ खालामनो नांगौ। बेनिखायनो अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, आर'जआ मोनसे नियम नङा, आर'जआ मोनसे सोमोन्दो, रिलेशनशिपसो। आर'जआ मोनसे रिचुवेल नङा, खान्थि नङा।
नाथाय बियो मा बे जाहैबाय मोनसे सावरायनायनि राहासो जुदि नोंथाङा उन्दुनानैबो जुदि गोसो होनानै आरज गाबदोंब्ला बे आरजखौ जिसु ख्रिस्टआ खोनासंगोन नाथाय नोंथाङा जुदि हान्थु खरायनानैबो जुदि नोंनि गोसोखौ बै आरजआव होआखैब्ला नोंनि गोसोखौ इसोरनो होआखैब्ला बै आरजखौ फिननाय होनाय नङा एबा बै आरजखौ खोनासंनाय नङा इसोरा बेनिखायनो अनजाग्रा नायगिरिफोर दिनैनिफ्राय गोख्रै आरज खालामनांगौनि गोनांथि गैया माबा मोनसे हुदा एबा आदतनि थाखाय आरज खालामनांगौनि गोनांथि गैया इसोरजों रायज्लाय गोसो बेखेवनानै रायज्लाय आरो गावनि गोसोखौ बिनो हो आरो नोङो बिखौ गावनि लोगो बानाय बेनिखायनो अनजाग्रा लोगोफोर जेब्ला नोंथाङा उन्दुनो थाखाय थाङो बै समाव नों बेबायदि साननो नाङा जे आंहा आरज खालामनो नांगौ उन्दुनायनि सिगां आं आरज खालामनो नांगोन बेबायदि होननानै साननो नाङा नाथाय बेबायदि होननानै सान जे मुझे अपने पिता से बात करनी है आंहा आंनि आफाजों रायज्लायनो नांगौ बेबायदि होननानै सान देवब्ला ख्रिस्टनि बिसा नायगिरि नोंथांमोना रोखा जाबाय जे उन्दुनायनि सिगाङाव जोङो सैथो माबायदि आरज गाबनो नांगौ जोंनि उन्दु आरज गाबनायावबो गोरोन्थि गैया जोंनि जिरायनानै आरज गाबनायावबो गोरोन्थि गैया जों हान्थु खरायनानै आरज गाबनायावबो गोरोन्थि गैया नाथाय बाथ्राया जाहैबाय जोंनि गोसोआ जुदि आरजआव गैयाब्ला बेसो गोरोन्थि जागोन जोंनि गोसोआ जुदि इसोरजों लोगोसे गैयाब्ला जुदि बे आरजआव जुदि बानाय फैदोंब्ला बे आरजआव जुदि थाद'नाया फैदोंब्ला अब्लासो गोरोन्थिया जागोन देवब्ला अनजाग्रा नायगिरिफोर बे बाथ्राया जुदि नोंथांनि गोसोखौ हमदांबायब्ला बे बाथ्राया नोंनि गोसोखौ गोजोन होबायब्ला मोनसे लाइकखौ होदो आरो भिडिअखौ शेयार खालामदो जेन गुबुनफोराबो मोनथिथोंसै रोंथोंसै आरो लोगोसे चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो जेन फैबाय थानाय समाव नोंथाङा बेबायदि इसोरनि बोसोनखौ खोनासंबाय थानो मोनगोन प्रेज द लर्ड जय मसीह थैंक यू